हाय लोगोबो न'नि देरानिफ्राय ओंखारलांबाय जों मैया खामानि मावनाय जायगायाव केम्पआव थाहैनोसै एसे ससे ब्लग भिडिअ खालामलांसै आं ट्रेनाव नोंथांमोना ब्लग भिडिअखौ नायफालांबायल' थादोलाय नै बेगा उनावबो सिगाङावबो बेयाव ओंखामबो दं आरो दाहाय जाहैनांगोन ना दा हरनिफ्रायसो मोनजागोन फ्रियाव बिदिबा थबाय थादो नायफालांबाय थादो ससे ब्लगखौ नै लोगो फन हरदों दोनथ'नांसिगोन लागाव जोंना बसजों फंबायजों नेगासिनो दं आरो माखासे फैबावनांगौ दङ थ' जा थांग्रोबाय थानोसै कम्बल जि लाखाबाय मासे मोननै गाहाम लाखो नोंलाय आयु गिदिर लाबोनो जा थ' इलाय बेना मोननै नुवाखै गाजा साइस नुखादों दा आंखौ बे गानायखौ लाजायो फिथाइया साफ्रेजों खनसे जा साइस भिडिअ खालामबाय आं बेखौनो नै लोगोफोर फिथाइयानो साफ्रेदों नै नेलि गासिनो नै स्टेसनाव सफैबाय दा साफा सानै फैबावनांगौ दं आरो नै बेखौ इयाव जिङाव दोनना लाबाय जों वालफ्राव हाब्लिया साजोबबाय फट' साबायनो र' इयाव एसे बेग बानानै फट' साबायखांबायलै बेगखौ दोननोसै गस्ला फुना लानोसै र' दा ट्रेन फैबाथाय गाखोनांसिगोन थाब थाबनो जानाय नंला ट्रेनाव सफैथारसिगोन आयौ बेगाबो गिलिरथार ट्रेना फैबाय जोंना गाखोदो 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 साबुनबो लांफानांबावगौलै सामानबो सयथिबो र'लै लाखि लाखि सामाना गंसे गंसे लाब्रा गासिबो लाजोब याव नै याव नै याव खालि याव खालि याव साइड जै थांबाय देखारगाव ओंखारखाला आयाव बेगफोरा लादो बेगफोरा दोनना लादो बेगफोरा मोस्रोब हाय आयदाय आयौ माथो सुदावलाय लांबायला बेगजों बेग जाबायलै गाखोजोबदो बुजाला बुजालि खालामनांगौलै साइ जारा अरलायनाय ओरैनो थाग्रा लोगोफोर बिन्दुगुरि स्टेसन बाय नै बे बिन्दुगुरि स्टेसन एबार डाइरेक्ट देखारगाव मोनहैखासिगोन नैबे बिन्दुगुरिनि माबाया नैबे माइरं गुदाम गोजा आरो गासिबो ओमफ्राय बैजों माल गारि सोग्रा दंखायो माइरं लाबोग्रा गारि सोग्रा दंखायो आरो बे कन्ट्रेलाव सौहैजोबो आरो माइरंनि अनगायैबो दालि आलुफोर सौहैयो खोमा दा एबार जोङो डाइरेक्ट थांखासिगोन दिनैथ' हर थानांगौ दिनैनिफ्राय जोंना माबायाव देखारगावआव नैबेथ' बिन्दुगुरि दं एबार नै माबा खारफिनसिगोन स्टेसनाव लाखिदोंमोन एसे बारग'बाय आरो ओमफ्राय बे सोरबा सेन बोनानै ओंखारदों ओंखारस्लाबनो हायाखैदां उन्दुलांदोंमोन खोमा एबार नै खारफिननाय जाबाय र' ओंखारलायबाय नै सामानफोरखौ लानानै बेग लानानै थांसैलाय केम्पआव जों बबे जायगायाव थागोन बेयाव थांसै आरो लोगोफोर जों केम्पआव सफैबाय नैबे केम्प सिङाव दोनजोबबाय बेगखौ दा खामानि मावहैनोसै आरो मैयानि बायदि एखे सेमानो खामानिया ओरै नोंसिया फ्लाइट बा पेसेन्जारावसो लांलायबाय गंसे बे तेजपुराव बायोलै तेजपुराव होलांबाय गंसे फैबावगासिनो दं गंसे लानांगौ र' खैबाथार गिदिंखो रेलाव खिन्थु नोगोर गिदिरलै साउन्डआबो दासोबाव मोनलायबाय नै
दाउथु फाइटार ए ओइ मा बिर होबाय थायोब्रा मोजाङै मोजां थां लबार गावग्राया बेखारखौ फैनानै बयलार एवनो मोनदों जों ओइ ओइ राखिबनो हरबाय आं चिकेन मस्ला मा मस्ला होदो दोनदो दसे दे 11 खान रानदो 11 खान ओंखाम जानोसै बिनि उनाव जोङो लागाव जोंना ओंखाम जाग्राफ्रा जाबाय नै ओमफ्राय सोरबा सेरेब लोंबाय ओरै लालबो लोंबाय लाक्जारि लोंबाय नै आंबो सेरेब खापसे लादों ओमफ्राय ओंखाम जानोसै आरो दा आं जानायखौ देखायबाय थाला नै इसोरखौ देखायनांगौ र' खेबनैसो नै बिदिबा भिडिअआ बेसेयावनोसै नोंथांमोना मिस्टार बड' रिस्टुरेन्टखौ साबसक्राइब खालामनो लाइक होदो होसिलाबायदो गोसारहोलाबायनाया साबसक्राइब खालामलाबायदो बाय बाय